इसोरखौ बयखौबो खुलुमहरबाय रायजोफोर। जों मोजाङै दङ, जों मोजाङै मोजाङै जेलनिफ्राय फैबाय। जोङो 7 थारिख जानुवारिनि फुंनि 2:30निफ्राय जेलाव दंहैयोमोन जोङो। दा दिनै गबाय जोङो। 91 दिन, फुरा 3 मास जेल जादों जोङो। दा जोंखौ नङै केसाव जोंखौ फान्दायनानै जेल जाहोदों जे जोंलायनो एखेबारे भारत राष्ट्रनि बेरेखा जुद्ध नांनो थाखाय हाथियार बुथुमदों आरो माने उग्रपन्थिजों माने दल गथन खालामदों। बेबायदि मोनसे बानायनाय मोनसे केस होनानै जोंखौ जेलाव जोबदों। दा दुखुनांथाव। दा बेबायदि जुदि जायोब्ला जे बिराद अननाय जायो। मोनसे न'खरखौ धंस' खालामनो नागिरनाय, बियो अननायल' नङा, बे फाबनि बाथ्रा जायो। दा दिनै बिक्रमखौ मिथिगौ आङो। बिक्रमा सासे कन्ट्राक्टर मानसि, निर्दसि मानसि। आरो हितेश बसुमतारी, बेबो सासे एमएलए बोसोरबा जानाय, इएम बोसोरबा जानाय, 10 बोसोर जानाय। हा बेनोलाय मानो अस्त्र नांगौलाय? नाङा बेनो जेबो। दा बेफोरबायदि मानसिखौनो जों जुदि बेनिफ्राय अस्त्र मोनदों होनलायनाय आरो जोंखौबो बेजोंनो लिंक खालामनानै जुदि भारत राष्ट्रनि बेरेखा जुद्ध नांनो नागिरदों होनना बुंब्ला बे मिनिथावथाव राव जायो। आरो रायजोफ्रा बयबो मिथिखागौ आरो मिडिया पार्सन बयबो जोंखौ मिथिगौ। जों माबायदि मानसि, जों मा मावो, बयबो मिथिगौ। दा गथिखे जोङो जोंनि बाथ्राखौ बुंबाय, बुंनानै जों गावखौनो गाव जे माने निर्दसि होननानै जों प्रमान होनांगौ, बेयाव खुनु जुक्ति गैया। रायजोफ्रानो मिथिखाजोबगौ। दा जोंहा जेलाव थानानै हयथ' जोंखौ सानदों, बिराद खस्थ' मोनबाय नामा सानदों। जों रावबो खस्थ' मोनाखै, जोबोर मोजां। नोंथांमोना जोंखौ नुदों, जों बिराद लेम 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 फुंना फैदों मोना। चेयारफ्रा बिराद मोजां जोंनिया। जों खोब रंजा खुसि थादों जेलाव बयजोंबो। जों बयखौबो जेल सिङाव थानानै सोरबा माने जेल जानाय एनडिएफबि मानसिफोर लोगो मोनो जों, बिसोरनि थाखाय दुखु खालामदों, बिसोरखौ जों बुजायदों, बिसोरनि गोसोखौ माने गोरा खालामदों जोङो। आरो गोबां बिदिनो जेल जादों बायदिसिना केसाव, एनडिएफबिजों लिंक दं बायदिसिना होननानै जेल जानाय दङ। आरो सोरबा ड्राग्सनि दं जेल जानायफोर। जों बिसोरखौ बुजाय बुजाय गासिबो मोजाङै जों टाइम खाथायबाय थादों जेलाव। आरो जोङोथ' बुंनो थाङोब्ला जेलाव जोङो मख'नाय जायो, जेलाव जों बे माने जेल सिङाव जेल जानायफोरनो जोङो एखेबारे बे जेसेबां माने ड्राग्स लाग्राफोर, बिसोरखौ जों बुजाय बुजाय बुजायनानै जों बिसोरो समाय खिरा लादों, दिनैनिफ्राय जों ड्राग्स जाला बिदि समाय खिरा लादों जों मन्दिरावनो, शिब मन्दिराव। आरो लोगोसे बिसोरखौ जों खानाय दिनाय सिनहोनानै जोङो जाहाथे गबोब्ला जाहाथे माने ड्राग्स लाया, बे बाथ्राखौ जों बुजायदों। जोबोद मोजां जादों, बयबो मोजां मोनदों, जेल सिङाव मोजां मोनदों, फुरथि थादों। आरो जों खेला दुला जों जेलाव होबाय थादों, जाहाथे बयबो फुरथि थानो हायो। दा बेबायदिनो जेलाव थानाय समाव मोनसे मोजां खबर जादोंबा जोंहा दिनै जे जोङो थांनाय जायनाखि 2014निफ्राय जों नब' सरनायाव जे जों केस होदोंमोन, बे केसाव जे जों देरहानो हादों। दा बे निउसखौ मोननानै आं जेलाव मोननानै जोबोद खुसि मोनदों। आरो दा गिदिर देरहानाय जोंनि थाखाय बियो, बर' जाथिनि थाखाय बिराद गिदिर देरहानाय बियो। बे जोंनि गोसोखौ खोब मोजांसिन मोनहोदों, मन'बल फैदों जोंहा। दा बे निउसखौ बोधाय बयबो रायजो राजा मिथिदों, मिथिनाय बयबो गोजोननाय मोनदों। दा बेनोल' आं बे बाथ्राखौ उनाव बुंबावगोन। षडयन्त्र खालामदों नोंथां, बेनि सायाव फंनैसो बुंगोन। दा बे सोरनि षडयन्त्र होनना बुंब्ला, दा आं रोखा रोखा बुंनो हायो जे 6 थारिख बेलासियाव जोंहा मिटिं जादोंमोन बिटिसिआव। प्रमद बर', ओमफ्राय डिसि दंमोन, प्रिन्सिपाल सेक्रेटारि दंमोन, ओमफ्राय खारगावनि रायजोफोर दंमोन 20 जनसो, ओमफ्राय सार्कोल अफिसार, ओमफ्राय पावार ग्रिडनि मिटिं दंमोन। बे मिटिङाव प्रमद बर'आ खोब गाज्रि रोखोम रायदों रायजोफोरखौ जे नोंसोरो माने हा हुनि दावराव दावसि खालामबाय थायो। बे पावार ग्रिड लांनायनि खोथा लानानै, बे पावार ग्रिडखौ लांनायनि थाखाय जायगानि रायजो राजाफ्रा ओरैबायदि खस्थ' जाबाय जे बे हाया दामबो गैला, फाननोबो हाला, बे हायाव न'बो लुनो हाला, दा मा खालामबावनो? दा बेखायनो रायजोफ्रा मोनसे उपजुक्त मोनसे माने कम्पेनसेसनफोर लुबैदोंमोन, बिसोरो बिसार मोनसे लुबैदोंमोन। दा बेखौ होनो गोसो गैया प्रमद बर'आ सिगिदों बे समाव जे नोंसोर दा मानो होबथादोंबालाय? बेथ' बिटिसिखौ बदनाम खालामगोन नोंसोरो, बिदिब्ला आर्मि पुलिसजों लानानै नोंसोरखौ होख्रांनानै खालामबावगोन ओरै बुंदों। अब्ला आं प्रमद बर'खौ बुंदोंमोन जे नोंथाङा बिदि बाराद्राय बुंनाया थिग जायाखिसै। आर्मि पुलिसजों जे नोंथांमोना दमन खालामनो नागिरनाय, बे थिग जायाखै। नोंथांमोना समयसाखौ समाधान खालामनांगौ। नोंथांमोना समस्या समाधान खालामनो थाखायसो रायजोफ्रा फैदों। आं बे बाथ्राखौ बुंदों आरोखि। दा बिथाङा खोब लाजिनाय मोनदों। दा बिदि बुंनायनि थाखायनो हयथ' बिथाङा आंखौ माने मोनसे जेद लादों। आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुंदोंमोन जे बे नोंथांमोननि एमपियानो आइन बानायदों, नोंथांमोननि एमपि आइन बानायनो थाखायनो जों कम्पेनसेसन मोना, गरसेबो फैसा होना ओरै होनना बुंदों। आं अब्ला बुंदोंमोन जे सोर एमपिया बानाया जोंनि, सोर एमपिया बानाया? आं बे बाथ्राखौ बे मिटिङाव बुंदोंमोन जे नोंथांमोना भुल खोथा बुंनाङा जे जोंनि रावबो एमपि बानायाखै आरो जोंनि एमपिया बानायदों होननानै नोंसोर भिक्टिम जा होननानै जों रायजोफोरखौ माने सिगिनाय जादों आरोखि। दा गथिखे आं बेफोर बाथ्रा बुंनायाव हयथ' बिसोर बिराद लाजिनाय मोनदों। दा जारफले 6 थारिखआव मिटिं जाबाय बेलासि 4थायाव, 7 थारिख आंखौ 2:30याव मोनायाव आंखौ लांफैयोबो। दा बे हिसाबै बिनि जरियथ' दं, बेखौ आं सानो। ओमफ्राय लोगोसे बिनि बादैबो जोंना दुलाराय बर' फरायसा आफादा आंनि एगेन्सै, ओमफ्राय जनाल बसुमतारी एगेन्सै चिराङाव धालिगाव केस होदों धालिगाव। ओमफ्राय बेखौ केस होग्रा। दिलिप बसुमतारी होननाय बे माबानि मा होनो बिजनि थिंजायनि बे होदों एबसुनि सेंग्रा। ओमफ्राय लोगोसे क'क्राझारावबो जों केस होदों, क'क्राझार एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि होदों, ओमफ्राय बिनि डेपुटि माने स्पिकार बेबो जों केस होदों। दा गथिखे बेनिफ्राय जों रोखा मोननो हायो जे दिनै दिपेन बर'मोनहा जोंखौ बोरैबा दमन खालामनो हायो, जोंखौ बोरैबा सास्ति होनो हायो, बे बाथ्राखौ सिन्था खालामनो हादों। आरो बे सिन्था खालामनायजों कनस्पिरेसि खालामनानै दिनै जोंखौ जेलाव जोबनानै दोनदों आं सानो। आरो जेरै जेलाव जोबनानै दोननाया बिसोरनि थाखाय देरहानाय नङा, बे बिसोरनि थाखाय जेननाय, बियो गिदिर जेननाय। बियो जों देरहानाय, जों सैथोनि खामानि मावगासिनो दं, रायजोफ्रा जोंखौ मिथिगौ, जों रायजो राजाजों खामानि मावगासिनो दं। दा जोंबादि मानसिखौ जे दिनै जेलाव जोबनानै दोनबाय, बेबायदि दुखुनांथावसिन मा जानांगौ? जे जोंथ' रायजोनिथ' गाज्रि मावाखै, जों रायजोनि मावगासिनो दं। दिनै नब' सरनियाखौ केस होनाय बेथ' रायजोनि खामानि बियो, जे जों देरहाबायबो। दा नब' सरनिया रायजोफोर, नब' सरनिया एमपि दानजासिगोन, बिहा बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय अलरेडि, बियो थाबैनो बिनि एमपिआ दानजासिगोन। आरो बे एमपि दानजाब्ला बिनि इसिबां बेथन जानाय, बे इसिबां माने बेनिफिट लादोंमोन भारत सरकारनिफ्राय, बे गासिबो रिटार्न बे होफिनजोबनांगोन। बे बावैसो उनाव बे जासिगोन बे। आरो दा आं दा जेलाव जेलनिफ्राय फ्रि जानाय लोगो लोगोनो आं दा बे खामानिखौ मावजोबसिगोन। ओमफ्राय लोगोसे जायफ्रानाखि ट्राइबेल नङि मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै ट्राइबेलफोरनि माने साख्रियाव सेना लादोंमोन, दा दिनै बेखौबो जों दिनै माने न्याय मोनबाय। जों हाइकर्टआ दिनै बिसोरनि सार्टिफिकेटखौ माने गासिबो उइद्र' खालामबाय होननानै बे हाइकर्टआव दिनै माबाया WPDBCआ दिनै लिरना होनांबाय। दा गथिखे बेबो जोंनि थाखाय देरहानाय, बे जोंनि थाखाय रंजानाय बाथ्रा, खुसि मोननाय बाथ्रा। आं जेलाव बे खबरखौ मोनदों, आं जोबोद मोजां मोनदों, आं जोबोद फुरथि थादों जेलाव बेफोर खबरखौ मोननानै। आरो दा मोननै जिनिसखौ आं बुंनो हायो रायजो राजानि सिगाङाव, बर'नि देरसिन समयसायानो मोननै, बे जाहैबाय मोनसेया हा हुनि समयसा, लेन्ड प्रब्लेम, आरो मोनसेया जाहैबाय रिजार्भेसन प्रब्लेम। दा दिनै जोङो नुदों, जोङो लेन्ड प्रब्लेमखौबो जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्सआ ओमफ्राय रायजो राजा आइ आफानि सहाय मोननानै जों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हानिफ्राय इलिगेल थानायफोरखौ होखारनांगौ होननानै जोङो अर्डार दिहुननो हादों। प्राइम मिनिस्टार जों अर्डार मोनदों, हाइकर्टआबो जोंनो अर्डार होदों, बे मोनसे। ओमफ्राय जों रिजार्भेसन पलिसियावबो दिनै ट्राइबेलनि एमपि सिटखौनो जों फाननानै जाबायमोन। जोंहा दुखुनांथावै नब' सरनिया बादिया दिनै ट्राइबेल नङाग्रा ट्राइबेल रिजार्भ सिटनिफ्राय एमपि देरहानानै जोंनि बेरेखा बुंनो माने माबा मोन्दोंमोन, बे सुजुग मोन्दोंमोन, खाबु मोन्दोंमोन, जे दिनै बे जोब्बाय, गैलिया। दा जों बेयाव देरहाबाय। दा फैगौ दिनफ्राव जायनाखि एमएलए दारायगोन बे 5 नं क'क्राझार लकसभा समस्थियाव, बेयाव खुनु नान ट्राइबेल मानसिया, ट्राइबेल नङि मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दिनै दाराय मोनलिया, बे स्पस्त जाबाय, रोखा जाबाय। दा नब' सरनियाबो फैगौ इलेकसनाव बे दारायनो मोनलिया, बे रोखासै। बियो जेलसो जागोन, बियो बेसेबां बेथन जादों बेसो होफिननांगोन बियो, बेसो बिनि थाखाय आरोखि बे पानिसमेन्ट मोनगोन बियो। दा गथिखे खोब मोजां जोंनि थाखाय माने खुसिनि बाथ्रा। दा रायजो राजाफोरखौ आं बयखौबो बुङो, गोसो गोरा जा रायजोफोर, जेननो नाङा, जों जेनाखै, जों देरहागासिनो दं आरो देरहागोन। सैथोजों खामानि मावनांगौल', सैथोजों जेब्ला खामानि मावो, सैथोजों जेब्ला आवगायो, देरहायो। आरो जेलाव आं इसिबां थादों, बे रायजो राजा आइ आफाफोरनि आशिर्बाद मोनसे मोन्दों। गोरिब गुन्द्रानि खामानि मावब्ला आइ आफानि आशिर्बाद मोनो आरो इसोरा सक्ति हरो। सैथोनि खामानि मावब्ला इसोरा बायदिसिना राहाजों सहाय हरो। दा जेलाव जोंनो बायदिसिना राहाजों सहाय हरदों, आं बिराद मन'बल लानो हादों, बिराद गोहो गोरा जानो हादों। आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामदों, दिनै फरायसा आफादा जाथिनि इसु नांनांगौ। जाथिनि इसु नाङाब्ला बे ओरैनो गिदिं गिदा नंखायखौनो देखायबाय थानाय सम नङा बियो। दिनै जेलाव गोबां मानसि एनडिएफबि जेल जानानै दं, गोबांनो एनडिएफबि सेंग्राफोर दं, गोबांनो जेल जागासिनो दं, जेल जागासिनो दं। नै मैया सासे आरोबाव बेंगलि सासे माबा मोनबाय, आं लेखायाव लिरदों, बेंगलि बे माने कर्टआव एपियार जानांगौमोन, नुजानांगौमोन बियो, बे थाङाखै। ओजों बुंना होबाय, थांना थांनांगौ, थांना होनांबाय। जोंहा जोङो लिडारफ्रा बुंना होबाय, थांना कर्टआव नुजानाङा, नोंसोर केसा जोबखासिगोन होनना बुंबाय।